boikoubw kulumnai आरो आंनि switwni lama channel बरायनानै लाबाय आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै आंनि switwni lama channel नि गेजेरजों नोंथांमोनजों नुजाफैबाय आरो बे टपिकआनो जाबाय मोजां मानसियासो इसोरनि बोरखौ मोनो मोजां मानसियासो इसोरनि बोरखौ मोनो आरो बे बोरखौ मोनोब्ला जोङो मा मावनांगौ आरो बे बोरा सोरनियाव दं जों बे टपिकखौ मोनसे बाइबेल पडनि गेजेरजों जों खोनासंनि आरो जों शेयार खालामो सल'मननि बोसोन बिजाब 6:6 मोजां मानसिया बोर मोनो दुष्ट मानसिया गावनि खुगाजों गावनि सायाव साव लाबोयो मानसिया बयनिख्रुइबो साबसिन खारनायखौ खारोब्ला फार्स्ट पुरस्कारखौ बियो मोनो मानसिया साबसिनथार गियानि मानसि जायोब्ला जिउआव सोद्रोमा गुरै नोरोम अनसुला मानसिफोरनि गेजेराव हामजाजाथाव आखल आखु जुदि दिन्थियोब्ला नुजायोब्ला बयबो मानसिया अनसायो मोजां मानसि होननानै साखि होयो आरो फिसाफोरनि गेजेराव बिमा बिफानि जाय मानसिया बांसिन खोथा मानियो बेखौ बिमा बिफाया बांसिन अनो जाय मानसिया बांसिन खोथा मानियो बेखौ बिमा बिफाया बांसिन अनो थिग बेबादिनो इसोराबो जाय मानसिया इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दिङाखौ जावगोन फोथायगोन अनगोन इसोरनि खाथियाव थागोन इसोरनि बोसोनखौ मानिगोन बैबादि मानसिखौ इसोराबो अनो इसोराबो बेखौ अनो इसोरा बेजों लोगोसे थायो बेबादि जोंनि जिउ खांनायाव इसोरनि खाथियाव जों थानो नांगौ इसोरनि बोसोनफोरखौ जों मानिनो नांगौ अब्लासो जोङो इसोरनि बोरखौ नोंनि जिबनाव इस्टाब्लिश खालामनो हागोन नोंथांनि नखराव नोङो मोननो हागोन गाहायाव बुंदों मोनसे पइन्टआव बे बोरखौ मोनोब्ला नोंनि खुगाखौ सामलायनांगोन जोंनि खुगाखौ जों सामलायनांगोन जोंनि बे सालाय खुगानि रावफोरखौ जों हमथानांगोन बे रावा नोंखौ थैनायनि लामाजों लाङो बे खुगानि रावफोरा मानसिखौ सिथारो बे खुगानि रावा मानसिखौ मोजां खालामो बे खुगानि रावा मानसिखौ गेदेर गोलाव खालामो बे खुगानि रावा गोबां खामानि मावो आरो बे खुगानि रावा इसोरनि होनाय राव बुहुमाव गोबां फोलेरफोर दङ गोबां राव रायग्राफोर दङ बिसोरनि गेजेराव गासैबो रावा गोरोबा गासैबो रावा मोनसे खामानिखौ मावो थांनानै थानायनि थाखाय नों लेखा गोरों जानोबा नों खुगानि रायनो गोनां जानांगोन नों बबा जानो रोंनाय नङा नों मेथाइ खनगिरि जानोब्ला नोंनि सालाया रायनो गोनां जागोन नों बबा जानो रोंनाय नङा बबा मानसिया मेथाइ खननो रोङा बबा मानसिया लेखा गोरोंबो जानो हाजोबा माखासे बुद्धि खायदाफ्रावहाय मोनगोन नाथाय गासैबो बिथिङाव बे आबुं जाजोबनो हाया बेबादि बे इसोरनि होनाय रावा मानसिफोरनि थाखाय गोबां इसोरनि गेदेरथार दान बियो गिफ्ट होयो गोथार बाइबेलाव जोंनो बुंदों बेखौ जहननि 1:1निफ्राय लानानै फार्स्ट पदसिमाव जों फरायोबा बे बासोनखौ जों मोननो हायो बेयाव बेबादि बुंदों संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन राव दंमोन आरो बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन बियो इसोरजों लोगोसेमोन बेजों गासैबो जाबाय बेजों गासैबो खालामजाबाय आरो बिखौ नागारनानै मुङा मुंसेयाबो जायाखै
आरो बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो सोरां होबाय आरो सोराङा खोमसियाव जादों नाथाय खोमसिया बेखौ नाजावाखिसै लायाखिसै बै रावा इसोरनि होनाय आरो बे रावजोंनो मानसिया थांनानै थायो आरो बे रावा इसोरजों लोगोसे मोनो बे रावा इसोरजों लोगोसे आरो बे रावावनो गोथां दङ आरो बे रावा मानसिनो गोथांखौ होबाय आरो बे रावावनो सोरां दंमोननो जिउनि सोरां दंमोन गियाननि सोरां दंमोन आरो बे सोराङा खोमसियाव जोंदोंमोन नाथाय खोमसिया बेखौ नाजावाखै खोमसिया बेखौ गनायनो हायाखै बेजों जोङो फोरबुनि गाहाम बाथ्राखौ जोंनि जिबनाव जों रिजायनानै नायनो हायो जोङो दाबो मिथियाखै जों दाबो नंगौखौ मिथियाखै नंगौखौ मिथियैखायनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ मिथियैखायनो इसोरखौ मिथियैखायनो इसोरनि रावखौ मिथियैखायनो जोङो नंगौखौ दाबो मिथियाखै जों बे खामानिखौ दा मावनो बे बाथ्राखौ दा रायहोनो बे बाथ्राखौ दा खोन्थाहोनो बे बाथ्राखौ जों खोन्थायो जोंनि गेजेराव गावस्रानाय लाबोयो जोंनि गेजेराव मानसि सिथारनाय लाबोयो एरसन गायसननि गेजेरजों बे रावा मोजांखौ रायोब्ला मोजां गाज्रिखौ रायोब्ला गाज्रि आरो बे रावानो नोंनि जिबनाव आंनि जिबनाव सावखौ लाबोयो होननानै बुंदों नों जुदि सामलायनो हायाब्ला नों जुदि हमथानाय गोसो नों गैयाब्ला नोंनि सालायखौ जुदि नों हमथायाब्ला बेनो नोंखौ नोरखोआव लांगोन बेनो नोंनि जिबनाव साव लाबोगोन आरो बे रावानो गोथार बाइबेला जोंनो बुंदों नोंनि खोमसि जिबनाव रायथि जाबाय नोंनि मिथियै जिबनाव खोन्थाजाबाय खोमसि जिबनाव सावजाबाय स्राङा नोङो ग्रहण खालामदो बाइबेला बुंदों बेखौ ग्रहण खालामाखै मानसिया दाबो मिथियाखै दाबो नाजावाखै मानसिया बै स्रांखौ बै इसोरनि बोरखौ बै इसोरनि गोथांखौ गोसोबादि रायदों गोसोबादि थाबायदों गोसोबादि जादों लोंदों मानसिफ्रा इसोरखौ मिथियाखै नंगौखौ जों मिथिया जोङो नंगौखौ मिथिनायमोनब्ला बुजिनायमोनब्ला जोंनि खुगाखौ जों हमथागौमोन जोंनि सालायखौ जों रायथागौमोन जों जोंनि गोसोखौ कन्ट्रल खालामगौमोन नाथाय जोङो नंगौखौ मिथियैखाय सासे मानसिया गाज्रि मावब्लाबो बिनि थाखाय बियो राइट सासे मानसिया सानफा माने थास गेलेब्लाबो बिनि थाखाय राइट मानो जों नंगौखौ मिथियाखै जों ओरैनो हगारदों समफोरखौ जोंनि रायनायफोरखौ ओरैनो सानदों जोङो नाथाय जोंनि रायनाय थाबायनायफ्रा गासैबो इसोरनि सिगाङाव हिसाब जायो बे खुगानि रावफोरा इसोरनि होनाय बे खुगानि रावफोरा ओरैनो गोमोरनानै थाङा बियो गासैबो हिसाब जाजोबगोन इसोरनि सिगाङाव हिसाब जाजोबगोन जायफोरा गावनि रायनाय थाबायनायखौ हमथाया बियो गोग्लैगोन बियो सावखौसो मोनगोन बोरखौ बियो मोननाय नङा बेबादि मानसिया बोरखौ मोननाय नङा नाथाय जायहा साबसिन जिबन जापन खालामगोन फोरबुनि बोसोनखौ मानिगोन फोरबुनियाव गसंथागोन फोरबुनियाव हमथागोन गावखौ बैबादि मानसिया गोथांखौ मोनगोन बैबादि मानसिया इसोरनि बोरखौ मोनगोन बेबादि मानसिनि न'खराव गोजोननाय फैगोन बेबादि न'खराव इसोरा थागोन लोगोसे अनजायग्रा लोगोफोर जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय जायफ्रा जिसुखौ मोनबाय मा नों दाबो मिथियाखै नामा मा नोङो गोसोखौ हमथायाखै नामा मा नोंनो सालायखौ हमथायाखै नामा जुदि मिथियाखैब्ला दानिफ्राय नोङो हमथादो जुदि नों मिथियाखैब्ला दानिफ्राय नों साबसिनथार खारनायखौ क्वालिटि जिबनखौ नों
हास्थायदो नोंथांनि जिबनाव इसोरा आग्लाय बिग्लाय बोर होगोन। इसोरा बे बोसोरनि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्टनि मुङै जाथों। आमेन। गोजोन्थों।